तारमाने बाथ्रायाथ' जाहैबाय मा ओरैबायदि आङो माने बे थाइखाजरा बिकिबिल दं कमिटिया आंनो 12 तारिखआव बिसोर स्टिक हरदों ओमफ्राय बिसिना मिटिङा 16 तारिखआवमोन ओमफ्राय 16 तारिखआव बिसोर मिटिंखौ जादों आरो ओमफ्राय आङो अल थाइखा ग्राम सभा फरेस्ट राइट एक्टनि आङो ग्राम सभानि सेक्रेटारि नालाय बिसोरो आंखौ स्टिक हरसे हरनायाव स्टिकआव फैयाखैबाबो बिसोरो आंजों माने फन नाम्बार गावसिनि फन नाम्बारजों बिसोरो आंखौ लेंहरदों खेबनै फन हरदों आं बे खेबनै फन हरनायखाय आङो ओनसोलनिबो गारजेन हिसाबै आङो भुल बुजाबुजि जानायफोरखौ बिसोर बुजिबाङाखै साननानै आं थांनानै हारसिंबाबो बुजिहोनो हागोन साननानै आङो माने थांनाय जादोंमोन ओमफ्राय थांनानै दाना गावसोर आंखौ सोंबाय जोंनि हा दखलाव थाखानाय हाखौ नोंथ' फाननानै जाबाय प्लट मोनथाम फाननानै जाबाय नोङो कय लाख थाखानि फाननानै जाखो नोङो 4 लाख 5 लाख थाखानिल' फाननानै जायो नामा बुरबक होनजेनग्रोबाय आरोखि होमबाबो आंखौ बिबुंथि लाखिनो थिनबाय बिसोरो बेयाव आङो बिबुंथि लाखिबाय आरो आं बिबुंथियाव ओरैबायदि बुंदों जे आं अल थाइखा ग्राम सभा फरेस्ट राइट एक्टनिसो सासे सेक्रेटारि रायजो राजाया सायख'नानैसो दोनदों आंखौ 26टा गामिनि रायजो राजाया आंखौ सायख'नानैसो दोनदों बाव आङो खामानि मावदों रायजो राजानि बेयावहाय थाइखाजरा बिकिबिल दंबान कमिटिया आंखौ गावसोरनि मिटिङाव लेंनानै हा फाननानै जादों आरो बै बुरसारा गामिनि क्लाबनि दाग मोनथाम हाखौ क्लेम खालामनायाव आं सिगनेसार हरनाय हिसाबै आंखौ दायनिगिरि होननानै बिसोर आंखौ बुंदों बेबायदि बुंनायाव बुंदों ओमफ्राय बुंनानैथ' आंखौथ' दाय खोख्लैबाय नालाय बिसोरो आंखौथ' दायनिगिरि खालामबाय बिसोरो गावसोरनि गोसोजों गावस्रा बिखायावनो मेगन दंखायो नालाय गावसोरनि बिखानि मेगनजोंनो नुबाय बिसोरो आंखौ दायनिगिरि होननानै दा बे हिसाबै आंनिफ्राय बै माने बुरसारा मा कमिटिमोनलाय बुरसारा निजरा क्लाबनि दखलाव थानाय क्लेम मोनथाम खालामनाय हाखौ बिसोरो माने दानख'ना फिननांगौ होननानै गावसोर मोनसे खाथायाव पस्टिं खाथायाव गावसिनियाव लिरो बेबो माने 2022आवनो डिअफनिफ्राय अर्डार जाखानाय लेखा दंखायो बिस्राबो बेखौ खोन्थाबाबो बिसोर बुजिनो रोङा आरोखि बुजिनो रोङा हिसाबै गावसिनिखौल' गोथों साननानै लायो ओमफ्राय बिसोरो गावसोर पस्टिं लिरबाय पस्टिङाव आंखौ बे गांथाम क्लेम फर्मखौ नस्थ' खालामहैनांगौ नोङो बेखौ रिटार्न उथायफिननानै लानांगौ नोङो होननानै गावसोरो बेखौ पस्टिङाव लिरबाय आरो बे पस्टिङाव आं सिगनेसार आं हारसिं होनो हानाय नङा रायजो राजा ग्रुप मोननैजों जानाय घटनाखौ आं हारसिंलाय बोरैथो गोरोबहोनो आं बिदि बुंनानै आङो सिगनेसारखौ बिसोरनो होनो गोसो गैयामोन आं आरो होआ होननानैबो बुंदोंमोन बावहाय बेखौ आंखौ बै थाइखाजरा बान्दो कमिटिनि आफादगिरि रमलाया बियो आफादगिरिया गावनो फैनानै आंखौ सोबाजेनो आरो बिनि उनाव सानै साथामसो मानसिया बोरै सोबाखो बोरै माखो आंथ' बेखौ मिथिला आरो आंनि बिखुं आरो गोदोना खं बायदियाव गोबां बिसोरो 10-20 जन मानसि सारियाव थानानै आं बिखुं गोदोनाफ्राव बुहुद सौग्ला खालामदों दा आं बे सानानै दं आथिङाबो आंना गाहेनानै लोरिनानै दं दा आङो बेखौ सिकित्सा खालामनांगौ दं आरोखि बे खेथ्रआव जों दा जों दिनै बेखौ डाक्टारनाव परिखा निरिखा खालामनो थांदों जों आंनियाबो आथिङा आङो हरनै आङो सिखारनो हायाखै आरो बिस जादों बिराद सानाय सुनाय जादों बिनि गेजेरजों आङो बिजि टिजिबो लादोंमोन होमबाबो मोजां रोखोम जाजोबाखै होमबाबो आङो बिखुं सानाय गोदोना खं सानायखौ लानानै आं दा डक्टरनाव देखायनो थांनो ओंखारदों आरो एफआइआर जाबाय नामा दा एफआइआर जाथ'वाखै फाइनालि जायाखै जों दा बे आंनि डक्टर रिपर्टखौ होफैबासो फाइनाल जागोन होननानै आं सानदों आरो सोरनि सायाव एफआइआर होनो सोरनि सायाव माने आंथ' मानसिफोरखौ सिनायजोबो आङो खिन्थु आङो माने नामफोरखौ बांद्राय मोजाङै मोनथिजोबा बान्दोनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ हमबानो आरो बै आंनियाव जाय मानसिफ्रा जाय फन नाम्बारजों आंखौ लेंहरदोंमोन
बिसोरनाव सोंबानो बे गासैबो मानसिफोरखौ हमनो मोनजोबगोन। मानसिफोर हमनानै माबायदि सास्ति होजानो लुबैयो? आंथ' आंनि मान सन्मान जोबस्रांनाय, आंनि जाथि बंस' बा आंनि समाजनि खामानि मावनायनि मान सन्माना आंना बे हाद्रि बालायाव थांजोबनाय बायदि जाबाय। बिसोर आंखौ हा फाननानै जाग्रा, हा सिखाव मालायनि हाखौ सिखाव खावनानै फाननानै जाग्रा होननानै आंखौ बुंदों। दा आंहा बेयाव आंनि सिना जाना मानसि, आंनि सिनायै मानसि, आंनि जाथि खुरमा बाय बाहागि आरो समाजनि जेनेबा फरेस्ट अफिस, रेन्ज अफिस, डिअफ' अफिस, डिसि अफिस बायदि बायदि अफिसनि मानसिफ्रा आंखौ बे बाथ्राखौ नुनानै आंनि सायाव अबिसास जागोन आरोखि। गथिखे आंनो बेखौ न्याय बिसार नांगौ आरो आंनो मान इज्जत, आंनो मान हानिबो नांगौ आरोखि। बावनाय थाबाय। आं बेखिनि खोथाखौनो बुंनो सानदों। जोंनि थाइखाजरा ग्राम सभानि जि थुला ब्रह्म नार्जारिखौ बिथांखौ इनायै देहायारि एटेक खालामनाय जादों। जों दुखु मोननाय फोरमायदों। गुबुन राहा लामा दंमोन सावरायनो, नाथाय बिदि देहायारि एटेकखौ जों मोजां मोनाखै। बेखौ जोङो दुखु फोरमायो जाहाथे भबिसतनाव बेबादि ओनसोलनि गेजेराव जाहाथे जाया आरो जों बेखौ गोजोन आरो फरिसफोरखौ लुबैयो। सोरनिबा सायाव सोरनिबा मेगन नोजोर होलायलाया, बेनि थाखाय आङो खावलायहरनाय जादों जाहाथे भबिसतनाव बिदि जाया। गोजोन्थों। पुलिस डिपार्टमेन्टखौ माबायदि दायथ' लानो? आङो पुलिस डिपार्टमेन्टखौ आङो खावलायदों जाहाथे भबिसतनाव बेबादि दाङाबाजि, नांलाय खमलाय, बुलाय सोलाय, सोरनिबा सायाव एटेक खालामनाय, सोरनिबा सायावहाय नोजोर होनाय, मेगन गाज्रि नोजोरजों नायनाय ओनसोलनि गेजेराव बिदा फंबाय हिसाबै जोंहा थायो। बेनिखायनो पुलिस डिपार्टमेन्टनिसिम जाहाथे बेखौ गोख्रोङै जाहाथे मोजाङाव लाबोयो आरो मोजां परिबेसजों जोंखौहाय रैखाथि होयो। बेनि थाखाय आङो पुलिस डिपार्टमेन्टखौ खावलायहरनाय जाबाय। थुला नार्जारिया नोंथांनि बायदिब्ला जेबो दाय गैया? थुला नार्जारिया जोंनि समाजनि बियो मोजां खामानि मावो आरो जोङो बिथांनि गेजेरजों गोबां खामानिखौ अबदान मोनबोबाय। दा बिथांनि सायाव बेबादि अयनाय हाबा मावनायनि थाखाय जोङो गाज्रि मोनदों आरो दुखु फोरमायदों। बिनि सायाव जों पुलिस डिपार्टमेन्टखौ गोख्रोङै एक्सन लाजानो जोङो लुबैदों।